लोगोफोर नै गथ' दोननो फैनानै स्कुलाथ' सुथि जाथ'ला नालाय नेनोसै मैगं बेफारिफ्राबो थांनो ओंखारबाय ओमफ्राय जोंबो पक'रि बायनानै जानोसै आरो जिरायनानै नै बेयाबो जादों नै याबो जादों या शंकर भाजा की देखा नै या शंकर देखा दे शंकर दिखाबि दे भाजा नै या शंकर देखा जादों या पक'रि जानो मोजां मोनानो शंकर जादों 10 टकिया पक'रि लोगोफोर नै पक'रि जानाय दे जोंफोरा दा साहाखौ लोंगोन आरोना ओरैनो पक'रिखौ खुगाखौ जानोसै दैबो लाफाखादों मानोथ' बायबाय थानोना 10 थाखा 10 थाखा जानानै खायब्रा जानानै खाय